नमस्कार खुलुमबाय आंनि मुङा आनन्द बसुमतारी आङो बै BTR बा BTC नि स्पर्ट्स डाइरेक्टरनि आन्डाराव माने थांनाय 2 बोसोरनि सिगां आं SDSO पस्टआव इन्टारभिउ होदोंमोन बेवहाय फिजिकल एफिशिएन्सि टेस्टबो जादों अरेलबो जादों किन्तु मानि कारनाव रिजाल्टखौ केन्सेल खालामनाय जादों बा रिजाल्टखौ आउट जायाखै बेनि सायाव जेबो माने जों मोनाखै एन्सार मोनाखै नै बावैसो थांनाय 7 बे मासनि 8 आरो नै दिनै अरेल जाबाय दोङो मियाबो जादों माने फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट आङो जिकुनु प्रकारै माने बयबो कल लेटारखौ मोनदों बिसोरो आंखौ बाय पस्टआव कल लेटारखौ हरदों होनना बुंदों किन्तु आं मोनाखै मोनैनि थाखाय आंनि लोगोआ फन खालामदोंमोन फन खालामनाय लोगो लोगोनो आं बेवहाय माने साइ फिल्डआव कमप्लेक्सआव बेलासिनि 2 बाजियाव आं मोनफैदोंमोन आं रिक्वेस्ट खालामदोंमोन जे आंखौ हाबनो हो आङो माने कल लेटार मोनाखै बिथांमोना बाय पस्ट हरदों किन्तु बिथांमोना जुदि बाय पस्ट हरदोंब्ला आं मानो मोनाखै कलिं लेटारखौथ' बेलेगा मोनदों पस्टेलाव आं मानो मोनाखै आं बेखौसो भाबिदों जे आंखौ षड़यन्त्र भाबै बिसोर आंखौ आउट खालामदों मानो होनना बुङोब्ला बै इन्टारभिउआव जुदि आंखौ जिरायनो मोनो बा जनो मोनो होमबालाय आं बेवहाय माने क्वालिफाइड जागौमोन आरो आं क्वालिफाइड जायोब्ला बिसोरनि बा सरकारनि BTR सरकारनि बिसोरनि खायसे केन्डिडेट माने सासे केन्डिडेटआ आउट जालांगौमोन बिनि थाखाय बिसोर षड़यन्त्र भाबै आंखौ आउट खालामहरदों बिनि थाखाय आंनो न्याय नांगौ बिसार नांगौ आरो बेयाव माने रिटेस्ट जाफिननांगौ मानो होनना बुङोब्ला नोंथांनि बे एप्लाइ खालामनाय पस्टआ मोनसेमोन आंनि बे SDSO पस्टआ टटेल 3मोन बेवहाय केन्डिडेटआ मटामटि 57सो जादोंमोन दा आं बेखौनो भाबिदों जुदि आंनो न्याय नांगौ आरो न्याय जुदि मोनाब्ला आं आयेननि बेबस्था लानाय जागोन आं सानो गुबुनाबो बेबायदि कलिं लेटार मोनाखै फैनानै बिसोर बेवहाय माने मोनसे जेरक्स कपि कलिं लेटार मोनसे आजावदों आरो बेजोंनो इन्टारभिउ होदों थिग बेबायदिनो आंखौबो बिसोर बेबायदि होनानै थिसननांगौमोन थिसनाखै आंनि सायाव अयनाय जादों आंखौ एकदम षड़यन्त्र भाबै आउट खालामदों राजनितिक खैसार दं नामा बे बिथिङाव बेवहाय टटेलि राजनितिक खैसार दङ मानो होनना बुङोब्ला थांनाय 2 बोसोरनि सिगां इन्टारभिउ जानायाव फिजिकेल जाबाय अरेल जाबाय इन्टारभिउखौ रिजाल्ट होनो हायाखै मानो हायाखै निश्चय बेवहाय माबा मोनसे खेलिमेलि दङ बेवहाय माबा मोनसे खेलिमेलि दङ बेयो 100% जे स्पर्ट्सनि जे साख्रि बेखौ लानानै जे जों खोनानो मोन्दों माखासे थाखा जालायनाय रां जालायनाय माबायदि सस्स'आरि निखा जाजानो लुबैदोंमोन नामा नोंथां नंगौ बेथ' सबबो मिथिगौ गासैबो मिथिगौ बेवहाय दालाल चक्र हाबदों आं बेखायनो माखौ बुंनो नागिरदों हेमन्त बिश्व शर्मा माखौ बुंनो नागिरदों जे नोंथाङा मेडिकेल बानायदों हस्पिटाल बानायदों स्कुल बानायदों होननानै बुंदों नंगौ किन्तु दिनै आङो सासे केन्डिडेट हिसाबै दिनै आंनि जे प्रेक्टिकेल मोनबाय जे बेवहाय आंनि जे बे बाथ्राखौ स्पष्ट जादों जे बेवहाय दालाल चक्र सोलिदों फैसानि दालाल सोलिदों बेवहाय आरो गावबा गाव मानसि दङ बेवहाय एकदम 100% सैथो बे बाथ्राया जुदि नोंहा गाबोन मामाया फैनानै नागिरफैथों नायफैथों अब्लानो मिथिगोन बेवहाय बेसांखिनि माने क्लिनै इन्टारभिउआ जादों आरो बेसां दालालनि चक्र दङ बेखौ मिथिनो हागोन BTRनि CM प्रमद बर' आरो EM दावबायसा बर'नो बिथांनिसिम मा फोरमायनो सानो नोंथाङा जे बे जाथायनि सायाव बिथांमोना फेलर मानो होनना फेलर होनना बुङोब्ला बिथांमोना 2 बोसोरनि सिगां इन्टारभिउ जानायखौ बेवहाय मानो रिजाल्ट होनो हायाखैसै दिनै बिसोरो 2 बोसोरनि उनाव दिनै बिसोरो इन्टारभिउखौ फाथिदों बिसोरो जेनेबा बिसोरो उइदिन 1 मान्थनि गेजेराव बिसोरो एपइन्टमेन्ट लेटारखौ बाय पस्ट हरदों होनना बुंदों एसां सर्ट डिउरेसनाव मानो हरनो गोनां जाखो मानो होनोबा जोंनि आसामा फ्लाडनि कन्डिशनाव गोबां उसुबिदा दङ लामानि कन्डिशन दङ बायदिसिना कमिउनिकेशननि कन्डिशना गाज्रि बेनिखायनो बिसोर एसे टार्म्सखौ गोलाव लामोन अब्ला बयहाबो मोनगौमोन सर्ट टार्मावनो होनानै सर्ट टार्मावनो इन्टारभिउखौ फाथिनाय बेवहाय निश्चय षड़यन्त्र दङ औ माने गोजाम केन्डिडेटआथ' गोजाम केन्डिडेट बिसोर होनो मोनखागोन रिटेस्टआव रिटेस्ट होनो माने आगोलनि माबा मोनसे बेक्तिगत कारनाव बा टेकनिकेल कारनाव बेखौ फाथिनाय जादों बेवहाय रिटेस्ट जागोन आरो बिसोरो रिटेस्ट होनाय लोगो लोगोनो बेवहाय गोदान केन्डिडेटखौबो एप्लाइ खालामनो होदों माने नैथिबार जिथु एडभार्टाइज होदों बेवहाय गोदान केन्डिडेटआबो एप्लाइ खालामनो हागोन ओंखायनो गोदान केन्डिडेटआबो एप्लाइ खालामदों बेवहाय सानो आङो माने गावसोरनि मानसि दङ बेवहाय गोदान केन्डिडेटआ रिटेस्ट होनोब्लाथ' गोदान केन्डिडेटआ फैयाना बेवहाय आगोलनि केन्डिडेट जे आगोल माबा मोनसे टेकनिकेलाव माबा मोनसे इन्टारभिउखौ होनो हायाखै रिटेस्ट खालामदों बेवहाय आगोलनि केन्डिडेटआसो मोननांगौमोन किन्तु गोदान केन्डिडेट बोरै फैखो रिटेस्टआव गोदान केन्डिडेट हाबनायनि कुनु गैया आङो दा माने माबाखौ गासै माबाखौ नाम्बारखौ मिथिया किन्तु बेवहाय रल नाम्बारखौ नायोब्ला मिथिगोन आरो
नोंथाङा बिनि सायाव आयेननि राहा लागोन नामा नोंथाङा? आंनो न्याय नांगौ। आंखौ बेक्तिगत हिसाबै माने आउट खालामनाय जादों, माने खरजन्त्र भाबै आउट खालामनाय जादों। जुदि रिटेस्टनि जुदि बेबस्था खालामा सरकारा, अब्ला आङो आंनि गथ' सानैनि आंनि फेमिलिखौ बोरै फोथांनांगौ आरो बेनो आंनि लास्ट माने बयसनि लिमिटआ, एज लिमिटआ बेनोमोन। बेनिफ्राय आं कुनु साख्रियाव एप्लाइ खालामनो हाला। अब्ला आंनि बै फरायनाय गासै डिग्रिनि क्वालिफिकेसनफोरा बेफोर दैयावनो थांजोबगोन। बेखायनो आङो बेखौ साननानै आंनि फेमिलिनि गथ' खानैनि भबिष्यतखौ साननानै आङो न्याय नांगौ आरो बे रिटेस्ट जायाब्ला आङो आयेननि बेबस्था लागोन।